Iya, मा जायगामोनलाय? स' रायजो राजाफोर रामफर बिल होननाय जायगायाव मोनसे नै गोबां गाज्रि एक्सिडेन्ट जादों दानि बावैसो जों बै जेराव दंमोन। गारि फैबाबो बख'ना लांनो जाबाय बै माबा गारिजोंनो सिदा लांजायोमोन नङाबा बैथिंबो लांजागौमोन दा मानसिया नायदो माबायदि जाना दं मानसिया लायरायनो थाखाय बुंसोयो मा जाखो একটা এটিএম না কিবা আসলো তো ওটা দেখো নাম गारि नाम्बारा सेस जाजोबबायलै नै एक्सिडेन्ट जादों रामपुर बिल दालाङाव दे गारि नाम्बारा नै वेस्ट बेंगलनिसो माथो माबायालाय ड्राइभारालाय ट्राक ड्राइभारालाय ट्राक ड्राइभारा खालामबाय हा आथिंफ्रा माबा मोनसे जाबाय नामा मन्दिराव इदिनोसै नामा मन्दिराव इदि लिंहरदोंलै पुलिसफोर फैयाखै नामा दासो फैदों दे जोंबो मा खालामनो मा मानसि जाबायलै बाला गारि ड्राइभारा खारबायनो एक्सिडेन्ट खालामनानै थांबाय दा नै ट्राक एक्सिडेन्ट खालामग्रानि गारि नाम्बारा नायदो नै बेंगल बेबो वेस्ट बेंगलनिनो एक्सिडेन्ट जाग्रायाबो वेस्ट बेंगल माने खालामग्रायाबो वेस्ट बेंगल मा दंमोन बेयावलाय मा दं बेयावलाय गोबां मानसि जाबायलै एकदमबारे गोजानावलै नैबे दालाङाव जादों बैथिं माबा दङ मा होनोमोनलाय खारबोनानै नायफैलै ओइथिं माबा दङ सुइस गेट दङ पुलिसनो इनफर्म खालामनो खालामाखै ओइ दांना पुलिस फैबाय Indah ya? wow. Orang ni, kau nak bagas ni lah.
माबा आहायमेद बिखायाव नांदों मानसिनाव मानसिया थाल दङ मबाइल सबाइलबो बिलायलायदों ना थाल दं माने बिखायाव नांदोंलै मानसिनाव आथिं आखाइ सब मोजाङै दंजोबो ना खालि नैबे बासिबायलै मिथिबायना बासिबाय मानसिया आथियाबो नांबायसो नामा आथियाबो माबा मोनसे जाबाय नामा ओइ सब बराय दिबा ओइ मानुर जे किबा बराय दिबा दै लोंनो बिलागासिनो दं दै पानी नहीं देना हॉस्पिटल तक पानी नहीं देना पुलिस फैबाय दायो बेखौ लांसिगोन मानसिखौ गारिया दं नै गारिखौथ' पानी मत दीजिए भैया पानी मत दीजिए हॉस्पिटल तक पानी नहीं देना जाओ जल्दी जाओ ऐसा लेट आता है तुम लोग मानसिनि महरा बेबायदि आरोना लांदो रिलेट फैखाबाय नोंसोरो फैथेना बेनो दाबो फैया मा फैया मानसिखौसो बुथारलांगोन ना औ जाबाय दिनैनि दिना बेनो जथेस्थ' बारा टाइमखौबो वेस्ट खालामला नोंसिनिखौ थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय जादों जाथाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामफल बिल दालां खाथियाव आरोना बोरैबा जों बेवहाय एसे खामानिनि थाखाय फैदोंमोन बोरैबा लोगो मोनबाय जों बेखौ गारिखौ दायो बोथ्रोदनो नागिरदों माने ओइ कारन नालै औ आं बैयाव फैदोंमोन बेखौ साइड खालामनानै दोनथ'बाय नायो